हेलौ लोगोफोर ओरैबायदि अबस्था नै मालपुवा जानो नागिरदों आंहा मालपुवा रसा नांनानै दङ दिनैनि दिनावहाय मा होनोमोनलाय गुवाहाटीयाथ' पुरा बन्द गोजा गुवाहाटील' नङा दिनैथ' आरो जुबिन गार्ग थैनायनि गासै आसामावनो बन्द'आनो मोनसेबो दखान गैखाया माने फार्मासि आन्थाल' दं आरो ना ओमफ्राय दा मा जाखो जोंहा काहानिया दिनै न'आव थांनो गोनां नालाय जोंनाथ' भट होनोबो न'आवहाय थांनो होननानै आरो ओमफ्राय दा माइरंखौबो न'आव थांबा लाबोनोसै होननानै बायासै आरो ना मैयायो ओमफ्राय दिनैथ' दखाना पुरा बन्द' ओमफ्राय दा गारिबोथ' मोनसेबो खाराखै दायो ओमफ्राय दाना मा जाना थाबावगोन जेबो गैया थागासिनो दङ फुंनिफ्रायनो आयो मा जाबावगोन होननानै दखानबो नायखांबाय दखानबो मोनसे गैया आरो ना ओमफ्राय गोसोखांस्रायाखै आरो ना दाखालि बनायखांनाय मालपुवालायनो मैदा एसे दङ बेसन दङ आटा दङ होमबाबो बावगारना दंस्रायो आरो ना मा जागोन माइरं गैया नालाय गैया बिदिनो थाबाय थादों ओमफ्रायो दासो गोसोखांबाय ओमफ्राय नै बिब'आ बनायबाय मालपुवा जि साइस बनायबाय नै ओमफ्राय दा बेखौनो जानानै थानांसिगोन आरो लोगोफोर उफाय गैया माइरंबो गैया दखानबो गैया नालाय मालपुवाखौनो जाना थानोसै दिनै जानांसिगोन उपाय गैया माबा मोनसे जाबासो मोनसे जाबाय थायोना मोनसे जानायानो जोबा जोंनि माइरं गैयियावसो बिदि जाना होबाय दायो